Dadangi dong bihari lagra. Mai berani. Silo. Susma karena subur mojang nudo nengku. Ekdom bare gamiyaw magigasino bihamjo partiya. Boरमा bedor, boरमा bedor. Maborin nudo. Goजा jarem जालायदोना इनफाय फरायनाया मालाय लोगोफोरजों मोसानो थांनो खार'नाय देलायगासिनो दाबो जायाखै देलायनायानो गोजा सल' दामगासिनो इसोरना खोनादोंना बुरलै दाबो जायाखै नामा गारना थाजोबसिगोन सं हो बा गोजा नामा भगवान नोंसोर गारना थाजासिगोन ओंखारजोब्बाय लामायाव गाजायानो बारा ने गाजायानो बारा आंथ' माबोरै मालायनि बुस्थु माबोरै मोननांगौ जाखो मोसानो थांदों नों गावबा गाव बुस्थुजों मोसानो थां मालायनि बुस्थु मानो लानांगौ औ ओइनो नुबायना gila karena zasing nih sih karena zasing gila aku tangkai kamu sana aku sengkrak tuh karya harusnya sengkrak berapa karya kan nih patah lagi aku kok tegain jauh berapa boy demo sangat sinar kon nih zasing nih sih kerja ya pak kan nih misalnya mulai berarti pung nih fenomena damkran nih birat taurau ang topi tergila nak apa inverter ke mega seru Bapak ini kebutuhan nih pak tangkas nih dah rong ya sama kan serang leh rong ya leh tidak usah tahu suka deh ini boksa saya ini tidak usah tahu suka deh wah Betang marasai, matan tu skuti dina, ha? Matan balai. Beba, masalah kalau dia ansi konsi masalah tina, dia konsi masalah tina, deh. Wah, ya. Ini apa sih kan? Ini nama itu mesti naci deh. Kerang song. Wah, nah, sama tu nih betul lah tas lantang. Tas lantang nih. Kartu ini kartu. Mau belak. Cudu. Di na box sama aja gelele. Hah? Nih box lagrah perkelakabai. Ingkarlai bene. Dini ese siapa ya deh kain roda kali ese mula musya demen. Kasih gue. Memang dia lah. Neng kemana serba sini deh, komen deh. Zengga minisnya nolai deh. Kau durian nane. Nih apa bungkar baik. Oh, nih kau sini deh sini aku. Kesana lah kami berak. Bicara deh saya deh. Leher tang lain isi saya. Mana adra जादोंमोन फैसाया एसे खम जादोंमोन जोंना ओंखायनो अमा मासेनि दामखौ देसे होनना अमा मासेनि पुरा खालामैसो दियो खम जाना दंमोन फैसाया जोंना अमा मासेनि जाबाय ओमफ्राय बेलेगनि दङ ये थाव संख्रिया खम जादों आलु मरं मस्ला गासिबो नांबावगौ आद्रा जाना दं जोंना बेखौ पुरा खालामनांगौ नोंलाय मा नुजाया खारखायो इयो इखौ मोसाथारा गुस्ति नाङो इखौ सिख्ला जासिल' आरो आगोमा सासेल' नागिरना मोनदों सिख्लाखौनो गैया खावबाय मोसाफालायदो नै
जागायथार दासो जागायदो बेसेयाव रांदो नोंला बेसेयाव रांदो लाखमालायदोब्रा फैसा गैयै खम मोनो होननानै गोबां हरा नोङो हेसर 100खौनो हरदिया नोङो हेसर दुखु थाबाय दुखु जाबाय आंहा हरनो मोनैनि थाखाय ओइ होनाङा दे आंखो एख' नङा थाइसेबाबो थाइनैबाबो बैसागु नामाव रंजानायनिसो नालाय जोङो जेखौबाबो बनायनानै लानांगौ दे ओरैनोसो दे एदावदो भयामोन ना माइब्रानि लोंखाव होख्लाय बेसेबा गोदैखाना लोंनाव गोदै जान जों गोदैखौल' लोंखायो आरो गोखाखौ लोंखाया लोंख्लायनाव दायो एकदम माने मोसाखावनानै मेंबाय मोसानो फैगोन ना मानो नोंसोर आसलथे इयाव रायलायनो फैदों ना मोसानो फैदो इखौनो हमना मारखि आं ससमा गानना जोबोर मोजां नुदों नोंखौ आंखौ थेंक इउ थौदो मोसाहैनोसै न'खराव मोनबाय खालां दुरलाय थाबायनाय सोरलै सिख्ला नोंलाय बैसागुआव खनसे रंजानाय नालाय गाज्रि मोननाङा लागाय बुजा माबा होख्लायगासिनो थांसिगोन दै मोसा गथ' माखाजों गामिनि गथ'फोरजोंबो एसे मोसालायबाय बिहारि लाग्रा एकदमबारे गामियाव मागिगासिनो बिहामजो पार्टिया दाखालि बावैथो लामासो आवथेदोंमोन नालाय ओमफ्राय दिनैयो गामि मोसाथिंदों आरो ओमफ्राय जों गामिनि उन्दै गथ'फोर जोंनि बिबोनां जानाय बियादै जानायफोरा लामा आवथेगासिनो बिसोरजोंनो दसे मोसाबोबाय आरो जोंनि ग्रुपआ बैनो मोनहैबाय आरो जों आरो सानैजों नै जोंहा आब'जों आंजों आरो थालांबाय जों माने एसे आइखौ लोगो मोननानै माथो होदोंमोन आरो इयावनो जोंखौ गारना थांबाय थांबाय थानोसै बेसेबांबा गोजान मोनहैबाय ओइनो सिं जादों नै क्रसिं अबेयाव थांदो बैसागु मोसानोलाय दे मोसा माने दिनै एसे गाबोन खात बिहु जासिगोन नालाय खात बिहु जासिगोन गाबोन ओमफ्राय ना दिनै एकदमबारे न'खरफ्रोमबो मोनफ्रोमबो गामियाबो ओंखारदों ओमफ्राय क्रसिं जालायबाय दं ओमफ्राय ना जों थांबा ताला बन्द जायो ओमफ्राय इसोर थांबा जोंनिखौ ताला बन्द मोनो ओरैहाय जालायलायबाय दं आरो बेखायनो फार्स्टआवनो ओंखारनांगोनलै आसलथे ना जाया
बैसागुनि दिनाव लाजिया नोंसोरो न' गारि गारि आलासि जानो थांनो बैसागुनि दिनाव भगबानजों बेदर मोनजागोन नोंसोरलाय मानो इदि न' गारि गारि थाङो जोंबासो नाव मागिगोन देसुं गला लाबो गला बोसोरनि खनसे बेरायनाया जेबो नङानो बोसोरखौलाय मारै थानो नोंसोरलाय बोरायनि बुरि दं जोंनाबो र' नोंसोर गेदेरफोरनो लगायना होनो हायाबा आंबो महिलारि नङा दाय गेदेरफोरनो लगायना होनो हायाबा नायखा आंथ' खोथाखागोन गेदेरफोरनो जाखाथारा होनलाय खारग'थारा होनलाय होगोन दै नोंजों थांफानो दानो राजि ओइ आन्था मावजि मोजाङै बुजि ना सल'आ मोसाखांबाय खोमा जाबाय इमान बायदि दे ओइ दे हाय मोसा lagai Angin goreng mie express ketang gaya mana masuk deh sulu dam grab shit tipe tipe baklai बैसागु Boleh menda बैसागुआ boleh menda मोसाबाय नालाय उखैबाय आं थालि जादो इनो hook like that ya